खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअआव आं सानसेनि मोननैसो रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। 8 दान सिगांनो गोमानाय गगामुखनि सासे आर्मिनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। 2023 मायथाइनि 7 अक्ट'बरावनो लादाखनि गुलमार्गआव इन्डियान आर्मिनि मोनसे जर'खा फोरोंथाय बादा सोलिगासिनो दंमोन। बे फोरोंथाय बादायाव ट्रेइनार महरै धेमाजि जिल्लानि गगामुखनि गौतम राजबंशी मुंनि सासे आर्मिनि जवाना दङमोन। फोरोंथाय होबाय थानाय समावनो हरखाबै गोजौ हाजोआव जोख्लोबनानै थानाय बरफा गुगानानै फैनायनि जाउनाव गौतम राजबंशीजों लोगोसे 3 गुबुन आर्मिनि जवानफोरा बरफजों बुखारनानै लानानै थांजायो। बै समनिफ्रायनो 4 आर्मिनि जवाना गोमानानै थायो। बेनि उनाव 8 अक्ट'बर खालि सासे आर्मि जवाननि गोथै सह'खौ बोखांनो हानायनि उनावनो 4खौबो मुंख्लं होननानै फोसावो। अब्लाबो गुबुन 3नि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जायाखैमोन। जाथाय जाखांनायनि सानसे उनखालि गौतम राजबंशीनि न'खराव खौरां हरनाय जायो। लादाखआव बै समाव बरफ गोग्लैनाया गोबां जानायनि थाखाय गोथै सह'खौ बोखांनो हायाखैमोन। जुन एबा जुलाइआव जेब्ला बरफा गलियोब्लासो गोथै सह'खौ नागिरनानै न'सिम दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायहरदोंमोन। समबारखालि गौतम राजबंशीनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय होननानै गोजौ थाखोनि आर्मि अफिसारा न'खराव फोरमायहरो आरो गौतम राजबंशीनि गोथै सह'आ बुधबारखालि न'खराव सफैगोन होननानै मिथिनानै मोननाय जादों। गुवाहाटि नोगोरमायाव सासे लाइमोननि गोथै सह'खौ बोखांनो हायो। गंसे भारा न'आव गोथै सह'खौ मोननो हादों। गोथै सह'खौ बwisवमुthi बुरागहाइ होननानै सिनायनाय जादों। थैनाय लाइमोननि न'खौ दुलियाजानाव होननानै मिथिदों। थैनाय बwisवमुthi बुरागहाइआ गुवाहाटीनि राजु रियाज मुंनि गंसे ट्रेनिं इनस्टिट्यूटआव फेशननि फोरोंथाय लागासिनो दङमोन। गुवाहाटी नोगोरमानि डाउनटाउननि गंसे भारानि न'आव बwisवमुथिनि गोथै सह'खौ गोग्लैनानै थानायखौ नुनानै न'खरनि सुबुंफोरा बुथारनाय जाथायसो होननानै दाबि दैखाङो आरो बे जाथायखौनो लानानै बwisवमुथिनि बिफाया दिसपुर थानायाव गांसे एफआइआर होनाय जायो। न'खरा फोरमायनाय बादिब्ला राहुल आली मुंनि सासे सुबुङा गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनो होननानै बुंबोगासिनो दंमोन। नाथाय बे मोजां मोननाय बाथ्राखौ बwisवमुthi बुरागहाइआ नेवसिगारदोंमोन। बwisवमुथिनि न'खरा एफआइआर होनायखौ बिथा खालामनानैनो पुलिस बिफाननि गिबि खोलोबनि संदाननायाव जाथाया गावखौनो फोथैनानै लानाय होननानै सन्देह खालामनाय जादों। दिल्लीयाव सुबुंनि अंग फानखोमाग्रा 7 सुबुंफोरखौ हमदों। दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ सासे 50 बोसोर बैसोनि आइजो डक्टरजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ हमनो हायो। हमजानाय डक्टरखौ डाक्टर बिजया कुमारी होननानै सिनायनाय जादों। बिसोरनि सोमोन्दोआ बांलादेशजों दं होननानै मिथिदों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला इन्डियानि सुबुंफोरनि अंगफोरखौ सिरियै बांलादेशनि सुबुंफोरनो फानोमोन। बै सुबुंफोरा अंग मोनसे हरोब्ला 25 निफ्राय 30 लाख रां लाखियोमोन। दासिमहालागै बै रेकेटआ गासै 16 जन सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि नयडानि हस्पिटालाव अपारेशन खालामखांबायमोन। फोरमायनाय बादिब्ला बैसोर बांलादेशनिफ्राय सुबुंफोरखौ साख्रि होगोन, खामानि होगोन होननानै लानानै फैना किडनि बायदि अंगफोरखौ बख'योमोन। सुबुं अंग खान्थि 2014 बायदियैब्ला थैनि सोमोन्दो थानाय, जेरै गावनि न'खरनि सुबुंफोरनिफ्रायल'सो अंगफोरखौ लानो एबा होनो हायो आरो इन्डियायाव थानाय जायखिजाया सुबुङा गुबुन हादरनि सुबुंफोरनो गावनि अंगखौ दान होनो हाया। नाथाय हमजानाय बै 7 सुबुंफोरा बै आयेनखौ सिफायनानै गुबुन हादरनि सुबुंफोरनो सिरियै रां लानानै फानखोमायोमोन। दा बै सुबुंफोरा दिल्ली पुलिसनि आखायाव हमजाबाय। बङाइगावआव सासे उन्दै हिन्जावसाखौ बोखांनो हादों। हिन्जावसानि बैसोआ 4 बोसोरल' होननानै मिथिनाय जादों। बे 4 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ बङाइगाव टाउनावनो थानाय सन्जीब बाग्लारिनि न'आव बोखांनो हानाय जादों। पुलिस बिफान आरो चाइल्ड प्रटेक्शन बिफाना सिग्रोमनानै गथ'खौ बोखांनो हायो। गथ'नि मोदोमाव बुनायनिबो सिन मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला सन्जीब बाग्लारिया बै उन्दै गथ'खौनो खामानि मावनो होनायजों लोगोसे बुयोबोमोन। दा बै गथ'खौ बोखांनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। गथ'खौ बोखांखांनायनि उनाव पुलिस बिफान आरो चाइल्ड प्रटेक्शना सन्जीब बाग्लारिनि सायाव केस होबाय होननानै मिथिनानै मोननाय जादों। लोगोफोर, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।